Hi, good evening guys. Welcome back to my channel. लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय लोगो नोंथांमोन। दायो आङो अनलाइन शपिं खालामदोंमोन फाइनालि दिनै जाय फ्रम सफैबाय लोगो नोंथांमोन। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बेखेवनानै दिन्थिनानै होनो सानदों। नोंथांमोना मा बुस्थु नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओके, बिदिबा भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। लेट्स स्टार्ट। ओके, फैदो नायलांदो लोगो नोंथांमोन। बेनो नै बेखेवनानै नोंथांमोन सिगाङाव दिन्थिनोसै मा बुस्थु नोंथांमोना मोजाङै नायलांनो। मिशु एमाउन्टआ एसेबां मानि बुरजा नङा नै लोगोफोर, नायलांदो। नै बेनो, आङो शार्टखौ मोजां मोनो, सिम्पल बियो, बेनिखायनो आङो शार्टखौ अर्डार खालामनाय जाबाय लोगो नोंथांमोन। नायलांदो। नै बेनो लोगो नोंथांमोन। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव गाननानै दिन्थिनोसै मोजां नुगोना नुआ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अके, नै बेनो लोगो नोंथांमोन। मोजां नुदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामबानो जाबाय लोगो नोंथांमोन। अके, थेंक्स फर वाचिं। बाय बाय लोगो नोंथांमोन।